रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथाङा सुंद' बिबुंथिनि गेजेरजोंब्लाबो दिनै 3। बेखौनो बुंनो सानोदि जाहाथे गेलेनायाव इन्जुरि जायालासेनो मोजाङै मोजाङै गेलेनो हायो आरो देरहासार जालांनो हायो आरो गावबागाव डिस्ट्रिक्टआव नाम होनो हायो। आं बेखौनो फोरमायनो सानो। गेलेनाय बिथिंनो सासे लाइमोना गावनि जिउखौ जाफुंसार जानो हायो, माबायदि लामा जागासिनो दं? फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ लाफानानै जाहाथे गावनि सिनायथि होनो हायो आरो नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनानै मेडेल लाबोनो हायो। गल्ड एबा सिलभार, ब्रन्ज मेडेल लाबोनो हायो। मेडेल लाबोनायनि गेजेरजों आरो जोंनि आसाम सरकारा, मानगोनां मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाख्लैसो फोरमायखादोंदि, 2025 मायथाइयाव फोसावबायदि जाय लाइमोना नेसनेल एबा इन्टारनेसनेलसिम गेलेहैनो हायो, गेलेहैनानै मोनथामनि गेजेराव जिखुनु मेडेल लाबोनो हायो, बिसोरनो साख्रि थिसननायनि बिबुंथि होदों। ओंखायनो आं सानोदि आंनि फंबाय बिनानावमोनहा जाहाथे बिसिम नेसनेल इन्टारनेसनेलाव गेलेनानै मेडेल लाबोनानै देरहासारनानै जाहाथे बै मोननांगौ बिमुंसिम मोनहैयो, बेखौनो आं फोरमायनोसै। प्लेयारफ्रा कमेन्ट खालामनाङा।